गोबांथार अखा हानायनि जाउनाव लोमसाव जानाय गामिफोरखौ रैखा खालामनो थाखाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा दिनै गलन्दै दैसायाव बक्सिं होनाय हाबाफारि लादों। उदालगुरि आरो बाहिनिगाव दखरानि गासै सा 500सो रायजो राजाफोरा बे खामानि मावनायाव हेफाजाब आरो मदद खालामो। नंगौ जे एबारनि जिबा दैबाना बे दैबानायाव जोबोद जालाखाद बिलाखाद जादों रायजो राजाफ्रा आरो दैया ओरैबायदि जर फैदों जोंनि नैबे गलन्दि होनो बेखौ गलन्दि आरो बे ओरै गामि पुरुनि थाना मावरियापारा आरो गोबां गामि दङ ओजोंहाय गरमारा खान्थालगुरि बेफोर नलबारि बेफोर गामिया नस्थ' जालांजोबदों। दा नैबे खर'आव बे गलन्दिनि नैबे खर'आव जिबा माथुरि बायबाय बे अरुणाचलनि दै फैनाय बे गलन्दिजों भुटान अरुणाचलनि दै फैनानै जिबादि एबारनि दैबानानि जिबा सिलिंखार खालामनो होननानै फैनाय जादों। दा बेवहाय बे माथुरि बायनायाव जोबोद गामियानो खहा जाबाय। दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफाद बिनि सिङाव उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफाद लोगोसे बाहिनिगाव दखरा आफाद रौता आफाद रौता आरो उदालगुरि आरो गोबां दखरा आफादफ्रा जोंनि बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि सिङाव थानाय दखरा आफादफ्रा दिनै बयबो लैहोर लैहोर प्राय 600सो माने सुबुं 600सो रायजोफोर दिनै बेवहाय बाहागो लादों। बे बान्दोखौ होथेबायनो नाजादों। औवा दोनानै JCBजों जों हेफाजाब लालायनानै औवा दोनानै जिअ' बेग आरो बे बस्ता प्लास्टिकनि बस्तायाव जोङो बाला सोनानै होथेबायनो नाजादों। आरो बेहाय होथेनो हायोबा ओजोंहाय माखासे गामिनि जिबा दैबानाजों लोमसावहैजोबनाय बे गामिया जथेस्थ' रेहाय मोनगोन जथेस्थ' बासिगोन। दा बे हिसाबै जोङो दिनै सानसे श्रमदान होनो होननानै जोङो जानजि खाफ्रादों आरो गोबां श्रद्धालु बे धोरोमखौ मोजां मोनग्रा जाथिखौ मोजां मोनग्रा माहारिखौ मोजां मोनग्रा दिनै बेवहाय बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि सिङाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दिनै बेयाव गोख्रोङै बाहागो लाफैदों। धोरोम बा रायजोफोरा धोरोम आफाद हिसाबै दिनै खामानि मावो सरकारनिफ्राय जेबो गैया जोङो सरकारनिफ्राय जेबो लुगैखायाखैबो। दा सरकारनिफ्राय जोंहा रतेन दैमारि UPPL उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLनि सेक्रेटारि बाख्नायनांगोन आरो डिपुटि चिफ गबिन्द सारखौ बाख्नायनांगोन। गबिन्द सारमोनहा दिनै जोंखौ हनै पेकेट लान्च जानो जोंनो दिनै दै आरो पेकेट लान्च हरदों। बे 600-700 माने खामानि मावनो फैनाय सुबुंफोरनो जाहोनायनि लाहार फाहार खालामदों आरो जों निजेयैनो जों गोजायैनो जानाय लोंनाय जों एरेन्ज खालामदों। लोगोसे जोंहा रतेन दैमारि बिथाङा औवा बा हनै JCB मेनेज खालामदों। बिथाङानो जोंखौ खावलायदों जे ब्रह्म धोरोम आफादनिफ्रायबो नोंथांमोना हेफाजाब होदो दा श्रमदान होफैदो बिदि बुंनायखाय जोङो लैहोर लैहोर दिनैनि दिनखौ थि खालामनानै दिनै 14 खालार बिस्थिबार दिनै जुलाइ दाननि दा दिनै जों फुंनिफ्रायनो 8 रिंगानिफ्रायनो दासिम मावसोमगासिनो दङ। आसा खालामदों जोंनि साफ्रोमबो आं साबायखर बावदों दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि सासे बोसोनगिरि हिसाबै सासे धोरोम भक्त बा समाजखौ मोजां मोनग्रा हिसाबै आं बर' थुनलाइ आफादनिबो लेङाइ आफादगिरि दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो गोख्रों मोजां मोनदों हेफाजाब बेबादि होनायखौ श्रमदान होनायखौ थुलुंगा हरदों। मानिनांगोन जोंहा बोसोनगिरि नीलकान्त गयारी आफादगिरि मानिक बसुमतारी बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों। दा बेवहाय जोंनि धोरोमनि साफ्रोमबो सुबुं जिबा बेहाय मावफैदों बे आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो आं नोंथांमोनखौबो नोंथांमोननि चेनेलखौबो आं रोजा रोजा साबायखर बावदों। मेनलि आङो रतेन दैमारि बिथां फंबाय आरो डिपुटि चिफ सारमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावदों। गोजोन्थों। सरकारनिफ्राय जोङो जेबो मोनाखै जों मोननोबो लुगैया। सरकारनिफ्राय जों बेखौल' आसा खालामदोंमोन जोंनो दिनै औवा नों JCB गंनै गंथाम नों आरोबा जिअ' बेग नों बेफोरबादिखौ फ्रियै होयोबानो जोङो दिनै गाबोन जोङो रायजोआनो ओंखारनानै
श्रमदान होनानै जोङो मावगोन होननानै जोङो जानजि खाफ्रानानै दङ नाथाय सरखारनिफ्राय ना जिअ बेग ना माने औवा नांगौ मानि औवा होनो हादों बे होनो हायाखै जोंबो निजायैनो औवा दाननानै लाबोनायनि जों लाहार फाहार खालामदों दङ जों गाबोनफोर बा उनाव जोङो बे औवाफोरखौ जोङो ज' खालामफैगोन जोङो बेबायदि थिरांथा लानानै दङ जिल्ला बेंगिरिनिसिम नोंथांमोना खौरांफोर हरदों जिल्ला बेंगिरिनिसिम जों हरासै जोंहा UPPL नि जिल्लानि नेहाथारि रतेन दैमारि बिथांमोनानो निश्चय खबरखौ हरदों EDC बरा होननायजों जगाजग खालामबाय थादोंमोन दैनि थाखाय दा दैखौबो जोङो हमनानै ला बेयाव दै गोबां मोनलोंनायनि दै सिनटेक्स बा जोंनो दै गारि दै टेंखि बेबायदिसिम जों लुगैदोंमोन नाथाय बेखौबो जगार होनो हायाखै जिल्ला बेंगिरिनिफ्राय दा बिथांमोना माने माबायदि अबस्थायाव दंथाय जों बेयाव एसे गावखौनो गाव जों आसरित मोनदों आरो जिल्ला बेंगिरि बा सरकारखौ माबायदि मावजानो लुबैदों आङो लुगैदों जिल्ला बेंगिरि आरो सरकारखौ बिथांमोना नै दा जिअ बेगखौ सरकारनिफ्राय बिहरनानै आरो बे औवाफोरखौ जथेस्थ' रायजोफोरखौनो खावलायनानै माने जथेस्थ' औवा नों जिअ बेग नों बिदि लाबोनानै होफैनानै रायजोफोरखौ श्रमदान होजानायनि खावलायोब्ला बे खामानिया सप्तासेयावनो जोबगोन होननानै आङो आंनि फारसेनिफ्राय मिजिंथिनाय दङ नाथाय बेखौनो सरकारा बेखौनो मावाखै खोनानो मोन्दों टेन्डार जाबाय होननानै दा बे टेन्डार जानाया फैबाय थानाय मेसेङावसो मावनो हागोन अक्ट'बर नभेम्बरावसो मावनो हागोन खिन्थु बे साननैसोनि उनावनो दै फैगासिनो दङ बे साननैसोनि उननि दै फैबाय थानायखौ जों बोरै होबथानो हागोन बोरै जाय जोङो बे रायजोफोरखौ बे अट' गामि बुखारलांजोब्बाय माने गायग्रा हायानो बाला जाजोब्बाय फल' जाजोब्बाय गामियानो थांजोब्बाय गोबां गामि इभेन बे दैखौ होबथानो हायाबा उदालगुरि टाउनाबो खुरखालांजोबनो हागौ उदालगुरि टाउनाबो थानाय नङा जों बेखौ माने सिन्था खालामदों आरो दा बेनिखायनो सरकारा आरो जोंनि गेदेमा बा राजनितिकनि लिडारफ्रा एसे सिन्था खालामनाया खोब मोजां जागोन होननानै खावलायनाय थाबाय गोजोननाय थादों नोंथांमोननिसिम जोंहा जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि मानगेदेर भतेन्द्र बसुमतारी बे बाबाया UPPL नि नेहाथारि रतेन दैमारिजों जगाजग खालामनानै जोंखौ खावलायनाय लेखा जोङो जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय मोनद' दखरानिफ्राय बिसेसकै उदालगुरि आरो बाहेनिगाव जोंखौ माने श्रमदाननि थाखाय माने हाबा मावग्रा रायजो राजाफोरखौ लेंथुमनानै होनो थिननायलाय जोङो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय जोंनिफ्राय जोङो रायजो राजाफोरखौ लेंनानै होनाय जादों बे गलनदैनि माथावरि जिल्ला बायनाय माथावरि बायनायखौ दिनै मावदों माने प्रटेक्सन होनायनि खामानि मावदों बे खामानि मावनायाव नोंथाङा जथेस्थ' मदद खालामदों होनना नोंथांखौ जों मिथिनो मोनदों दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन नंगौ दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय बिथांमोननि जिल्लायाव थानाय उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धर्म आन्चलिक आरो बाहेनिगाव ब्रह्म धर्म आन्चलिक उदालगुरिनिफ्राय प्राय 250 आंनि हिसाब होनाय मथे आरो बे बाहेनिगाव आन्चलिकनिफ्राय 400सो रायजो राजाफोरा बिथांमोना फैनानै दिनै बे गल'न दिथुनाय हाबाफारिखौ मावबाय थादों नोंथाङा मिथिगौ थांनाय 16 तारिखनिफ्राय जि बानपानि जादोंमोन नैबे गल'नदैनि जि माथावरि बायनाय बेनि उनावहाय BBC-निफ्रायबो बिथांमोना सानब्रै मावबाय गावसोरनो माने JCB-निफ्राय लानानै माखासे जानाय लोंनाय खरसा पाति खालामनानै जों साबायखर बावदों बिथांमोनखौ बिनि उनावहाय खामानिया आद्रा थादोंमोन बेखाय जोङो UPPL हिसाबै जोंबो थेनो नाजादोंमोन नाथाय जोंनि UPPL हान्जानिफ्राय जिहेतु बे धोरोम आफादावनो हाबनानै थाजोब्बाय दा समाज हिसाबै मावनायखाय जोङो टेकनिकेल उसुबिदायाव जोङो बै समाजफोरखौनो लेंहरनानै होदों बेनि उनावहाय जेब्ला BBC-आ सानब्रै मावनायनि उनाव खामानिया आद्रा थाबाय अब्ला जोंखौ खावलायदोंमोन नोंथांमोना बेलेग बेबस्था लानानै बे आद्रा थानायखौ थेदो दा बेवहाय जोङो लोगो लोगो ब्रह्म धोरोम आफाद बाथौ आफाद बोलि बाथौ आफाद बिथांमोनखौ जगाजग खालामदों आरो मोनफ्रोमबो धोरोम आफादफोरा मोजां रेसपन्स होदों आरो बेबायदियैनो नैबे ब्रह्म समाजनिफ्राय दिनै बे 600 जनसो फैनानै नैबे गल'नदैखौ थेदों बिनि थाखाय आं ब्रह्म समाज आफादनि दैदेनगिरि आरो लोगोसे समाजारि मोनफ्रोमबो गामिनि बिथांमोननि सोद्रोमाफोरखौ जोबोद थेंक इउ होदों बेयावहाय जों दिनै गावखौ बासायनो सरकारा दिनै गोबां
इमारजेन्सि प्रजेक्ट बिथांमोना लाख'नो हायाखै जों नुदों दिनै डिपार्टमेन्टफोरनियाव जेबायदि मेटेरियेलफोर रेडि थानांगौमोन जिअ बेग बेवहाय दिनै नांगौ जादों गैया पार्कपेन नांगौ जादों गैया लोंग्रा दै जों बिहरदों थ' बेबायदि सरकारनिफ्राय एसे लेहेम नाथाय जोंनि जि बिटिआरनि जिखिनि एमएलएआनो होन जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलआनो होन ब्लक कमिटियानो होन प्राइमारियानो होन भिसिडिसि चेयारमेनानो होन टिएलसिसियानो होन जोंनि पार्टि वर्कारफोराबो जेब्लायबो सांग्रां जानानै नैबे हाबाफारिखौ रायजो राजाजों मदद खालामनानै जोङो मा मेटेरियेल नांगौ दिनै जेसिबि नांगौबाबो औवा नांगौबाबो लोंग्रा दै बिदिनो रिफ्रेशमेन्ट बेबायदि जगायनानै रायजो राजाखौ मावहोबाय थादों आरो रायजो राजाया बेफोर मेटेरियेलखौ थोजासे मोनाबाबो गावबो बिथांमोनाबो जा जगार खालामनानै नैबे जाम्फै थेनाय हाबाफारिखौ मावबाय थादों बेनि थाखाय जोबोद साबायखर बावदों आरो जों बेबायदिनो टेम्परारि होनानै जोङो दैखौ एसे दबथायनो हायो नामा बेखौ नाजादों दाख्लै बिबिसि थेनायनि उनावनो नैबे दैया बायफिनदोंमोन आरो दिनै बायफिननायखौ दिनै नैबे ब्रह्म समाजनिफ्राय दिनै थेबाय आरो बेवहाय जोङो वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टखौ खावलायदोंमोन जोंनो दिनै 3000नि जिअ बेग गोनांमोन आरो पार्कपेन जोंहा 200थासो पस्ट लाना फैदों बेखौ थेना दोनानै बोल्ट' मारिनो गोनांमोन बोल्ट'आनो दिनै गैया थ' डिपार्टमेन्टेलि जों खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना जगायनो हायाखिसै नाथाय फैबाय थानाय समफ्राव बिथांमोना जगार खालामनानै खामानिखौ मावफिनगोन होनदों जियानो जाया मानो रायजो राजा दिनै गाव गावनो औवा खांनानै आरो जानाय लोंनाय लाबोनानै नैबे खामानि मावनायनि थाखाय साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समफ्रावबो बेबायदि इमारजेन्सि जिखिनि जोङो फिजिकेलि मावनानै जोङो जायखौ जोङो सेभ खालामनो हायो बासायनो हायो बेवहाय खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों सरकार बिथिंनिफ्राय जुदियाव सहाय मोनाखैब्लाबो एज ए रतेन दैमारि हिसाबै नोंथाङा जथेस्थ' बेयाव सहाय खालामदों होननानै बिथांमोना नोंथांखौ नङा आङो दिनै जोङो पार्टिनि जानानै जों फिजिकेलि आरो जोंनि जि ब्रेन दङ बा सोरखौबा जि आपिल खालामनो हायो बेखिनिखौ जों खालामदों नाथाय थाखा फैसा जोंनाव गैया नाथाय जोङो थेंक इउ होननांगोन गबिन्द सारानो होन निलुत सारानो होन दिनै बिथांमोना बेवहाय जिखिनि थाखा फैसा एसेबाबो मदद खालामदों दिनै जों मोन्थिदों निलुत सारा 30,000 होलांदों दाख्लैबो बिदिनो बिबिसिनो 1 लाख होलांदों आरो बेबायदिनो जिखिनि लोंग्रा दैयानो होन रिफ्रेशमेन्ट होन जागायदों माने बिथाङा जगायनानै होदों आरो बिनिफ्राय धोरोम आफादनिफ्रायबो बेखिनिया जिहेतु साफिसियेन्ट नङा दिनै बिबिसियानो होन ब्रह्म धोरोमारि बिथांमोननि आफादानो होन बिथांमोनाबो गावबो खरसा खालामदों आरो दिनै बाथौ समाजाबो बेयाव फैनो रेडि आरो बोलि बाथौ इयुथ लाइमोनफोरखौबो आं सावरायनानै दोनदों बिथांमोनाबो फैगोन बेबायदि मावनो रेडि जानानै दङ आरो नोंथांमोना गासै रायजोनि खामानि मावबाय थानायखौ फकास खालामबाय थादों बेखायनो बड'लेण्ड ब्लुबि SM निउस आरो बड'लेण्ड रादाब जिखिनि निउस पर्टेल नोंथांमोना हाइलाइट खालामबाय थानाय बिनि थाखायबो जोबोद थेंक इउ